टु फेमिलिफोर दिनैहाय जोंहा नेक्स्ट डे माबानायनि दिनै जोंहा गायगोन माइ ओमफ्राय आंहा थालांबाय दिनैहाय आरोबाव संनो थाखाय दिनैहाय हाजिराखौ बारायदेरबाय खारन मा होनो बोथोरजों गेरेन्टि गैया नालाय आंनि सनाजों आंजों दङ ओमफ्राय आबौआ माबा लायनो थांदों हाथायाव बेदर लायनो थांदों ओमफ्राय मामाया थाव लायनो थांदों ओमफ्राय मामिया संनो थालांबाय ने आबा दिनैहाय एसे बुरजा जागोन संनाय खावनाया ना आबा तो स्टार्ट खालामनोसै संनाय खावनायनिफ्राय माने फुंनिफ्राय लानो हाया मानो मिथिगोना माने खामानि थायोना जेनेबा जि सुबाय आङो ओमफ्राय रानिया थोरसिफोरखौ सुलांबाय दिसुन ओमफ्राय अखा हादों हराव आयु ओमफ्राय उनाव जि लेथ्रा जायो अखा हाबाथाय पाक्का साक्का सुस्रांबाय आरिबाय गाइखेर सेरबाय मबाइलखौनो दांनो टाइम मोना बे टाइमावहाय फुङावहाय ओमफ्राय दासो दुगैस्रां लोबस्रांनो आङो साहा फुदुंनो फैबाय ओमफ्राय लुसि बानायनो नागिरदों गुलुआबो जि थिनगासिनो लुसि बानायनो ओंखायनो आङो रिफाइन थाव लाबोनो हरदों ओमफ्राय आं आटाखौ नाना दोनखादों आरो ओमफ्राय दा आङो बेखौ बेलिनो ग्रोनोसै नेक्स्ट डे दाहाय माइ गायगोन जेनेबा आंबो थांगोन आङो खोथिया फुनायनिसाय माइ गायनायखौ एसे रोंसिनगौ आं बारा खोथिया फुनो रोङा दे आङो मिसा बुङा मालाय बायदि गोग्गानाबोलाय आङो रोङा आङो माने जोङो मा जायोमोन आं गुवाहाटीयाव थानानै देरनाय ना ओमफ्राय बिदिहाय उन्दैयावहाय फुफेरदों खिन्थु गिदिर टाइमाव गिदिराव बिदि फुनाय जायाखैना ओंखायनोथ' सोलोंनोबो मोनासै बेनिफ्राय थाबाय बरमायाव भारा बे टाइमावबो गैया ओमफ्राय सिगां जोंना हा गैयामोन जोंहा आयंमोनानो गायजोबोमोन बेनिखायनो आरोना रावनावबो गायनो मोनामोन ओमफ्राय दासो हाखौ राननानैसो एसे एसे मोनबाय आरो साब्रैना ओमफ्राय दा मैया गायनायफोरखौ नुखादों दादा लाहा न'खरथाम बेखिनियाव न'खरब्रै आयं लाहा दादा उन्दै लाहा दादा गिदिर लाहा ओमफ्राय जाहा बेखिनियाव साब्रै बिदा फंबायनि हा दंदेरो ओमफ्राय उनाव जोंहा बारियावबो गायदेरो नालाय जाहाना एसे बुरजा जायो आरो फिसाला बुरजाथारमोन ना राननायावनो ओमफ्राय आधा आरो दैमाया लांबाय जोंहानि आबौ लाहानिखौबो जोंहा आबौ लाहानि हाखौ जोंहा गायोमोन नालाय दैमायाबो लांजोब्बाय आधा ओमफ्राय नैथिंजाय दंबावोमोन मोनसे बिथिंजायबो दैमाया लांजोबनानै ओमफ्राय उनावहाय एकदम बोरैबा खालामजोब्बाय हाखौनो ओमफ्राय गायजाला बेबो बिदि जानानैनो हाया एसेल' जालांबाय आरो बेहाय 1.5 बिगा बारियाव 1.5 बिगा जोंहा 3 बिगा जायो ओमफ्राय दादामोनाथ' 1.5 बिगा खरि गोलैयो थ' लुसि बानायगोन आं दिनै नानानै दोनखादों ओमफ्राय एसे नाग्रोनोसै ग्रिन टि लोंनो दं आङो ग्रिन टि लोंखांनानैसो बानायगोन आङो लुसिखौ दसेनो जायो आंना एकदमबारे स्पिड मैयाबो मा जादों 18 रुटि नादों आङो रुटि बानायखांनानैबो जाहानानो सबसे फार्स्टमोन साहैनाया आरोना ओमफ्राय उनावहाय ओंखामाबो जाहानानो सबसे फार्स्टमोन आंनाथ' 12:30यावनो मोनबावदोंसो ओंखामा ओमफ्राय मा जादों थोरसि आरि अमानो आदार हांसोनो आदार बिदि होखांजोबनानैसो आङो खुरनानै हरदों 1 बाजियाव मिथिगौ ना ओमफ्राय जोंहा जेथिया ओंखाम लाङो होमबानासो सोरबालाय दुब्लियाव सालाबदोंमोन रानिया दहाय खोथा इमान थाबनो ओंखाम हरो होननानै आं खामानि मावबाथाय ओरैबायदि स्पिड जाखायो दसेनो जोबो आंना खामानिफोरा बिराद आइ होयो आंना खामानिफोरा दसेनो दाग्लाम दिग्लिम एकदम मावगोन एकदमबारे स्र' मावजोबना लागोन ओमफ्राय संनायखौ एकदमबारे लासै लासै संबाय थागोन आङो खिन्थु दसेनो जायो आंना ओंखायनोथ' दसेनो जायो आइ होयो आंनि खामानि मावनाया दा आङो रुटिखौ माबा लुसिखौ बेलि माबा खानानै लाबाय नाखानानै लाबाय ओमफ्राय दसेनो नाला नासि संला संसि बानायबाय ओइ माबाखौ नेयाबा बेनिखायनो आरो दिनैबा आंनो सबसे फार्स्ट हरगोन साखो ओंखामखौबो दिनै सबसे फार्स्ट हरगोन अनला संनो नागिरदों अनला ओमफ्राय मेवा मोनबा हाथाइनिफ्राय मोनबोबा मेवा संगोन ओमफ्राय बेदर ओमफ्राय उनाव माबा मोनसे भाजा बिदि एवनोसै दिनै सानै बारायदेरदों हाजिराया थ' ग्रिन टि लोंग्रोनोसै आं दा ओइबा बावनानै दंमोन आङो ग्रिन टि लोंखांनानैसो लुसिखौ बानायनोसै जाबाय ओइ नै जाबाय थांदो लांदो हाथ बे गथ'आ जाबाय नो ग्रिन टि लोंखांनानैसो लुसिखौ बानायनोसै आङो फंबायाबो माबा लायदो नालाय रिफाइन थाव लायदो नालाय गैखायामोन ओंखायनोथ' दसेनो जायो आंना मैयाबो 18 रुटि नादों आङो 18 रुटि नानानैबो होमबाबो जोंहानानो सबसे फार्स्टमोन सालांनाया आङो 10:30यावनो साहरदों दस्रा नङा 10:00यावनो साहरदों जोंहानानो सबसे फार्स्टमोन साया ओमफ्राय उनाव आरोबाव ओंखामखौबो जाहानो फार्स्ट हरदों आंनाथ' 12:00यावनो मोनदों आङो ओमफ्राय उनाव दानो लांथ'नाङा र' बाबा दसे थानानै लां बिदि होननानै एकदमबारे न'नि खामानि मावग्रोजोबनानैसो दै सरस्रांनानै थोरसि आरि ओंखारनायफोरखौ सुस्रांनानै अमानो हांसोनो आदार होखांनानैसो हरबाय आङो होमबाबो माने दुब्लियावहाय जोंहा जेथिया ओंखाम लाङो होमबाना सोरहाबा दुब्लियाव लायनो साहासो लाबोदों
डेन्जार स्पिड आंनि खामानिया ओरैबायदि स्पिड जायो आंना खामानिया मा मिथिगोना मावनोबाथाय एकदमबारे मावला मावसि सब मावग्रोजोबनानै लानानैसो ओंखामखौ सङो आं बेनिखायनो ओमफ्राय उनाव ओंखाम जेथिया सङो आं जेरावबो बाहेरायाव ओंखारखाया सब मावग्रोजोबनानै लाखायोना बेनि थाखायनो स्पिड जायो खोमा दिनैबो फार्स्ट आंनो हरग्रोगोन होमबाबो मैयानिसो एसे लेट जासिगोन आरो साया माबानि थाखाय मा होनोमोनलाय थावनि थाखाय थावखौ नेनांसिगोन ना ग्रिन टि लोंग्रोनोसै बेनि उनावहाय बानायबाय थानोसै लोंखांबाय ग्रिन टि दा बानायनोसै लुसि दसेनो जायो नाग्रोनानै लागोन आङो लासै लासै फंबाया फैबाथाय सावबाय थानोसै खनसे लागैनो नाग्रोना लाबाथाय साफासिन जायो हो गया मेरा बिदिनो गानै थांथां आंना नै जायाखै आं इखौ माबा खालामनि साया गोरोबफावजोब्बाय नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात आठ नौ सोना हरनोसै ओरै हाबगोन हाबाथाय सोनानै हरबाय कपा मारिबाय साया गोरोबफावजोब्बाय हरबाय इसोरखौ दुब्लियाव साहैनो ओमफ्राय आं जायामोन खिन्थु आङो जानो लुबैथारबाय ओंखायनो जानोसै एगार'था जाबाय मैयानिफ्राय आधा घन्टा लेट संगोन खुमब्राजों अनला आलु दरनैसो होगोन एवगोन नायनोसै अनलायाव बेदरखौ होनाय जायोना जाया दा आं हाग्रोनोसै मैगं लाजोब्बाय आं सबाय बिमा ओमफ्राय नै बिथिंजाय खुमब्रा आलु ओमफ्राय नैबे जाबाय बेदर ओमफ्राय बिथिंजाय अनलानि थाखाय माइरं सोमना दोनदों ओमफ्राय दा आङो बेदरखौ संग्रोनोसै ओमफ्राय आं दा बेदरखौ संग्रोनोसै नै आंखौ बिराद हेल्प खालामदो सामब्राम गुफुर सायनानै होदो ओमफ्राय बिथिंजाय देगासिनो बिमाया बिराद खामानि आंखौ हेल्प खालामग्रा सानैया जि गोसो होदो नायलाय साहा होनानै फैखांबाय सानैजों ओमफ्राय दा देगासिनो आंहा रेस्ट दसे संनाय खावनायाव बेस्थ' थानानै मामब्रुं जाजोब्बाय मोननै साल्ला नै बेहाय जाबाय सबाय बिमा एवदो सबाय बिमा एवदो ओरैनो हाजिराफोरनि थाखायल' इखिनिया ओमफ्राय बिथिंजाय बेदर एवनानै होदो आं बेदर हालदै होथ'वाखै दै ओंखारहोग्रोयो आङो हालदैखौ उनावसो होयो से दरथाम माने बिखा लानानै फैदो नायलाय आङो बिखा होनबाथाय बिराद लस मोनथारो दरसे गाहाम लाबबा जेबो नङा थांजोबथारो बिखायावनो नै इ दरसे बिखा नैबे दरनै नै दरथाम बिराद जाथ्राय बाबायाबो बिखा जायो होनबैसो सानैजों जायो ओमफ्राय गावसोरनोल' लाबोथारबाय आरो अयनायथार हालदै होना होनोसै आं हालदैखौ खारै मैगं संदोंमोन नायहाय खामसाबदो माबादो मा होनो खारै मैगं संबाथाय बिदिनो जानाय मोनो आङो थाबसै हाजिराफोरनोल' मोनजागोन जासिगोन
जानखानानै होबाय आं बेथिंजायथ' सबाय बिमाया जाबायानो ओरैनो हाजिराफोरनि थाखायल' जों मोनजायाबाबो जेबो नङा एसे मोनबायानो मथा मथि ओरैनो एसे थाबावथ'र' दा बेथिंजाय बेदर एवना होदों बेखौ भागोनि खालामफिनदां एसे अनलानि थाखाय दोननानै ओमफ्राय नायदो बाबाया बिखाखौनो मोनथाम लाबोनानै आं जि बायो बिखाबाथाय जि लस जानाय मोनो आङो दा बेदरा बेहाय 10तासो फैगौमोन ना बेखौ भाजा संसै लेस्रा आलु होनानै आलु सबाय होनोसै ओमफ्राय दै होखांबानो बाहेराव आङो अनलानि थाखाय अर जानायनि आंजों गेसावबाथाय जानाय मोना आङो मोजां बेखौ दै होग्रोनि ओमफ्राय ओंखामखौ जानना गालांखानोसै आं बेहाय थाथ'सै दानि थाखाय बेहाय अर जानफैलायबाय आङो नायदै जि खायसो थाव होनोसै सोरो एवफ्रामग्रोनोसै आलु आरो खुमब्राखौ आङो मा खालि एवनाय आरिनायखौल' देखायबाय थायो साबसिगोन दा मानसिफोरा आंखौ ओमफ्राय बेदर एसे हावखांना दोन्दोंमोन बेखौ होफानोसै आं हेन दै होना होनोसै दसे थानानै अनला उरनोसै गोदौ सिगाङै मोनलांनायाबो लांफैनांगौ गंगार दुन्दिया होबाय खांनोसै एबार एसे सुहोनानै हरनोसै जाबाय बेहाय संख्रिजों आरो बानलुखौ जानानैसै नैबे जाबाय मा होनोमोनलाय लेस्रा सबाय बिमा एवनाय ओमफ्राय नैबे बेदरजों सबाय बिमा आलु इहायखौ होनोसै ओमफ्राय बे जाबाय अनला खुमब्रा जालि आलु ओमफ्राय बेदर एसे ओइ मा जाखो जाबाय ओमफ्राय एरैजाय खायखासे खोबनोसै ओमफ्राय नायदो बेयो गलांबाय नै ओमफ्राय बेखौ खावसे खोबनानै खानानै हरनोसै दा बाबाया लांफैबानो जासिगोन आरो जासिबायानो आंबो जाबाय दानि जुगनि मिनो रोङै आइजो सिखोला बिफां लाइफां सारि सारि गोलोमनाया अबस्था गैला जाजोब्बाय बेखिनियाव ओरैजाय दा बाबाया माला फैनानै ओंखामखौ लांफैयो जाजोब्बाय पेकिंआबो एसे जाना लाग्रोनोसै थोरसि आरि सुस्रांनानै दै आरि सुस्रांनानै साफा सुफा खालामनानै आंबो दसे गायनो थांनांगौ दा 12 टाइम जायाखैना 1टाल'सो जादों आरामसे 2टा 3टासोआव आंबो गायनो थांखागोन एसे जाना लाग्रोनोसै ओंखामा खामदो थालायाव बुरजामोन ना नै जायामोन आं दिनै खिन्थु जाथारनोसै